प्रमद बर'आ हा फानना जानो थाखाय जोनोम जायाखै रावनिबो आरो बे हानि थाखाय आंहा जेबो माने बेबायदि सिन्ता गैया आरो दिनैसिम आङो मानसिनि थाखायल' सानो माहारिनि थाखायल' सानो हा हु धन सम्पतिनि बाथ्राखौ आं मालाबाबो साना आं नुनो मोनदों दा बेखौ बिथांमोना बुंदों जे बा बिथाङा बुंनायखौनो नुदों आङो गुबुनथ' आं सोङाखै जे बे पर्बत जरानि जेंनाखौ लानानै सावरायदों होननानै दा नंखायनो आंबो बेखिनिखौनो बुजिदों बेनिख्रुइ आरो बांद्राय मा जादोंखौथ' आं बुजिया प्रमद बर'आ हा फानना जानो थाखाय जोनोम जायाखै रावनिबो आरो बे हानि थाखाय आंहा जेबो माने बेबायदि सिन्ता गैया आरो दिनैसिम आङो मानसिनि थाखायल' सानो माहारिनि थाखायल' सानो हा हु धन सम्पतिनि बाथ्राखौ आं मालाबाबो साना आं नुनो मोनदों दा बेखौ बिथांमोना बुंदों जे बा बिथाङा बुंनायखौनो नुदों आङो गुबुनथ' आं सोङाखै जे बे पर्बत जरानि जेंनाखौ लानानै सावरायदों होननानै दा नंखायनो आंबो बेखिनिखौनो बुजिदों बेनिख्रुइ आरो बांद्राय मा जादोंखौथ' आं बुजिया प्रमद बर'आ हा फानना जानो थाखाय जोनोम जायाखै रावनिबो आरो बे हानि थाखाय आंहा जेबो माने बेबायदि सिन्ता गैया आरो दिनैसिम आङो मानसिनि थाखायल' सानो माहारिनि थाखायल' सानो हा हु धन सम्पतिनि बाथ्राखौ आं मालाबाबो साना आं नुनो मोनदों दा बेखौ बिथांमोना बुंदों जे बा बिथाङा बुंनायखौनो नुदों आङो गुबुनथ' आं सोङाखै जे बे पर्बत जरानि जेंनाखौ लानानै सावरायदों होननानै दा नंखायनो आंबो बेखिनिखौनो बुजिदों बेनिख्रुइ आरो बांद्राय मा जादोंखौथ' आं बुजिया प्रमद बर'आ हा फानना जानो थाखाय जोनोम जायाखै रावनिबो आरो बे हानि थाखाय आंहा जेबो माने बेबायदि सिन्ता गैया आरो दिनैसिम आङो मानसिनि थाखायल' सानो माहारिनि थाखायल' सानो हा हु धन सम्पतिनि बाथ्राखौ आं मालाबाबो साना आं नुनो मोनदों दा बेखौ बिथांमोना बुंदों जे बा बिथाङा बुंनायखौनो नुदों आङो गुबुनथ' आं सोङाखै जे बे पर्बत जरानि जेंनाखौ लानानै सावरायदों होननानै दा नंखायनो आंबो बेखिनिखौनो बुजिदों बेनिख्रुइ आरो बांद्राय मा जादोंखौथ' आं बुजिया এটা ভাল ঘোষণা বঙাইগাঁও মেডিটেক এলাইট হেল্থ ইনষ্টিটিউটৰ 2025 আৰু 26 বছৰৰ DMLT লেবৰেটৰী টেকনিচিয়ান এক্স-ৰে এণ্ড ইমেজিং টেকনিচিয়ান ECG টেকনিচিয়ান ফাৰ্মাচী এছিষ্টেণ্ট ডেণ্টেল হাইজিনিষ্ট ইমাৰ্জেন্সি টেকনিচিয়ান আৰু নাৰ্ছিং কেয়াৰ এছিষ্টেণ্ট কোৰ্চৰ নাম ভৰ্তি কৰাটো এতিয়া চলি আছে নাম ভৰ্তি কৰা বিষয়ৰ বাবে জানিবলৈ ব্যক্তিসকলে 9395558676 নম্বৰত যোগাযোগ কৰিব পাৰিব मोनसे गोजोनथाव फोसावथाय बङाइगाव मेडिटेक एलाइट हेल्थ इनस्टिट्यूटआव इंराजि बोसोर 2025-26 मायथाइनि थाखाय DMLT लेबोरेटरी टेक्निशियन एक्स-रे एंड इमेजिंग टेक्निशियन ECG टेक्निशियन फार्मासी एसिस्टेंट डेंटल हाइजिनिस्ट इमरजेंसी टेक्निशियन आरो नार्सिं केयर एसिस्टेंट कोर्सनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ मुं थिसननायनि सोमोन्दै सुलाद लानो थाखाय 9395558676 नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन।